खुलुमबाय 6 एप्रिल बेलासिनि रादाब फै जोङो रादाबखौ खोनासंनि बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरो मुगैजाथाव खौरां। चिरां जिल्लानि खामारपारा किसान बाजाराव राजा बर'खौ गावथारग्रा मनजित बसुमतारीखौ गावथारफिननो हाबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। जेब्ला पुलिसा हमो हाग्रामा दालांनिफ्राय खारनो नाजानायावहाय पुलिसफोरा इनकाउन्टार खालामनो गोनां जायो होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। क'क्राझाराव फेक इनकाउन्टार जानाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि पाब्लिक हियारिंआ दिनै जोबनानै थांबाय। बे हियारिंआव लवार आसामनि कमिसनार जयन्तु नाथनि जानानै देबजित बरुवाया खौरां गौथुमजों लोगोसे डकुमेन्ट्स आरो मेम'रेन्डामखौ नाजावो होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बे गोनांथार हियारिंआव बर'नि वुमेन्स जास्टिस फराम आफादनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि, जनकलाल बसुमतारी, दावराय दोख्रेबजों लोगोसे गोबां मोजां सुबुंफ्रा बे हियारिंआव बाहागो लानानै जाफुंसार होलाङो होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बिश्वनाथ जिल्लानि गोसो गुदुं जानाय जोलावफोरनि थाखाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजांथाव खौरां। गफुर ओनसोलनि सिङाव थानाय ककिला सेन्टाराव नांजाबनानै थानाय 1 नं जयपुर गेलेग्रा फोथाराव 7 दिननि थाखाय फ्रि डिफेन्सनि रिक्रुटमेन्ट खुंनो लाहार फाहार खालामबाय मैयानिफ्राय होननानै जोङो खौरां मोननाय जादों। बेयाव गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा लोगो लाहैनो हागोन। दिनै मिरु आबसुनि दैदेननायाव चिरां जिल्लायाव 2 घन्टानि धरना जानानै थाङो। बेयावहाय आफादगिरि दिपेन्स बर'आ गासैबो सुबुंफोरखौहाय समाजनि मोजां हाबा मावनो थाखाय आरो गुबुंले थासारिनिफ्राय गोजानाव थानो बयखौबो खावलायहरदों। राजा बर'नि मुङावहाय न'खरनो अनसुंथाइ होनांगौ होननानै सरकारनिफ्राय बिथाङा हेफाजाब बिदों खौरांफोरनि गेजेरजोंहाय। NLFBनि एरख'जानाय दुथां खामानिजों लोब्बा थानाय सा 6 NLFBआ बालिफुं अरनबारिनिफ्राय सारेन्डार जानो ओंखारबोगासिनो दङ होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बिसोरनि मुङा फारियै सनितपुर जिल्लानि गेवलां बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि तुरुन बसुमतारी, चिरां जिल्लानि जसुवा बसुमतारी, सनितपुर जिल्लानि गिबियन बसुमतारी, चिरां जिल्लानि बिदाय नार्जारी आरो एलसन बसुमतारी होननानै जों मिथिनो मोननाय जायो। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि ओनसोलाव मोनसे मुगैजाथाव बाथ्रा 9 नं माइनावपुर गामिनि बिदांस्रि औवारिया फिसाइ थासेयावबो गावनि फिसाइ सन्जिब औवारिखौ नागारनानै सासे सेंग्राजों खारलांबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। जेबो रिजन गैयाजासे जेबो जाहोन गैयाजासे न'खरखौ गारनानै थांदों होननानै जों मिथिनो मोननाय जायो। गथ' सासे 4 बोसोरनि गथ' दङ। दिनै हालाय हाफाय नागिरनानै फिसाला आरो फिसाइया हालाय हाफाय नागिरबाय गासैबो जाथि मसुनाव नागिरबाय नाथाय मोननो थाङाखै। बिनि थाखायनो दिनैहाय सोरबाफोर नुयोब्ला खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों नैबे जामबुं नाम्बारावहाय 9957072426 बे नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन। आरोबाव खेबसे नाम्बारबाव जामबुं नाम्बारा 9957072426 बे नाम्बाराव खोन्थाहरनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। सोरबाया रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। जै बर' हारिनि